खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ आसामा सासेल' बिमा-बिफा सोरखारि मावफारियाफोरनि थाखाय 2 बोसोरनि गथ'सा जोथोन लानायनि सुथि गनायथि होदों। साबसिन खुदिया जोथोन लानायखौ रोखा खालामनायनि थांखिजों मोनसे दावगालु आगानाव केबिनेटआ चाइल्ड केयार लिभ (CCL) नेमफोराव सोदांनायखौ गनायथि होदों। सोदांनाय नेमफोरा दा सासेल' हौवा रायजो सोरखारनि मावख'गिरिफोरखौ गनायथि होगोन, जाय रान्दि एबा गावसोरनि गथ'फोरनि आवथाजों फाथैलाइ बिसिजानाय 2 गथ'फोरनि थाखाय CCL लानो हागोन। बेनि अनगायैबो केबिनेटआ आइजो सोरखारि मावफारियाफोर आरो आरजाथाव हारसिं हौवा मावफारियाफोर मोन्नैनिबो थाखाय गोबांसिन 2 बोसोर 730 सान समनि थाखाय CCL राहाफोर लाबोदों। बे आगाना खामानि मावग्रा बिमा-बिफानो जोबोद गोनांथार हेफाजाब होगोन होनना मिजिंथिनाय जादों, जाय गथ'फोरनि अनसायनायखौ गोनांथि होनायजों लोगोसे मोनसे साबसिन हाबा जिउनि समानथायखौ रोखा खालामगोन होनना खौराङाव मोन्नाय जादों। नैथि खौराङाव दङ गुणोत्सव 2025 नि फिथाइ फोसावबाय। शिबसागरआ फारियै 4थि थाखोनि थाखाय जौसिनाव। गुणोत्सव 2025 नि फिथाइ फोसावबाय। गलाघाटआ फारिलाइयाव बयनिख्रुइ जौसिनाव दं। गुणोत्सवआ सोलोंथाइनि फिथाइफोर आरो बिथायारि सानज'थायखौ साबसिन खालामनानै आसामनि फरायसालि सोलोंथाइ खान्थिखौ सोलायगासिनो दं। मैया गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव इन्टारनेशनेल अडिट'रियामाव गुणोत्सव 2025 नि गोबां नेबाय थानाय फिथाइफोरखौ फोसावो। सोलोंथाइ मन्थ्रि ड रनज पेगुजों लोगोसे गुबुन मन्थ्रि, MLA आरो गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। 6 जानुवारिनिफ्राय 7 फेब्रुआरि 2025 मायथाइसिम मोनथाम खोन्दोआव खुंजानाय गुणोत्सवआ 44,077 फरायसालिफोरखौ लाफादोंमोन, जेराव 98.33 जौखोन्दो बाहागो लानायनि हारजों 38,98,945 फरायसाफोरखौ बिजिरनाय जादोंमोन। आनजाद नायनायाव मन्थ्रिफोर, IAS, IPS आरो गुबुन गागि मावख'गिरिफोरजों लोगोसे 17,585 बायजोआरि बिजिरगिरिफोर दंमोन। गोजौ थाखोनि जिल्लाफोरा जादों गलाघाटआ गिबिसिन, कामरुपआ नैथि, जरहाटआ थामथि। गुणोत्सव 2025 आ गुन गोनां सोलोंथाइ आरो गासै फरायसा जौगाथायनि थाखाय आसामनि रादायखौ रोखा खालामो। थामथि खौराङाव दङ 14 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ आथोनारि गाग्लोबनो नाजानायनि दायाव 55 बोसोर बैसोनि सुबुंखौ खादों। बुधबारनि मोनाबिलियाव गुवाहाटीनि सातगाव ओनसोलाव मोनसे सोमोनांथाव जाथाय जादोंमोन, जेराव सासे 55 बोसोर बैसोनि सुबुङा सासे 14 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ आथोनारि गाग्लोबनो नाजानायनि दायाव खाजादों। बे जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला अरबिन्द बरा मुंनि दायनिगिरि सेंग्राया उन्दै हिन्जावसाखौ मोनसे निजोम जायगायाव लुबैहोदोंमोन। नखरनि सुलुंनि बायदिब्ला हिन्जावसाया गाग्लोबग्रानिफ्राय खारखोमालांनो हादोंमोन आरो थाबैनो जाथायनि बागै गावनि नखरनो फोरमायदोंमोन। बेनि फिननायाव हिन्जावसानि नखरा थाबैनो सातगाव पुलिसनो खौरां हरो। अजदनि सायाव गोख्रै खामानि मावनानै पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो नगाव जिल्लानि रुपहिनि थागिरि बराखौ हमनो हायो। मिथिनो मोननाय जादों दि बराया गंसे सोरखारि फसंथानाव सासे ड्राइभार महरै खामानि मावगासिनो दंमोन आरो सातगाव ओनसोलाव भारा थाग्रा महरै थागासिनो दंमोन। बे जाथाया ओनसोलारि थागिरिफोरनि गेजेराव रागा जोंखांहोदों, जायजों सुबुं समाजाव रैखाथि आरो रैखाथिनि बादै सावरायनाय जादों। जेरै खौरांआ गोसारदोंमोन, ओनसोलनि थागिरिया दावराव-दावसि जायो। गोबां सुबुंफोरा जाथायनि सायाव रागा आरो जिंगा फोरमायो। बे समावनो नोगोर पुलिसआ रायजो-राजानो खोथा होदों दि बिसोरो बे आयदाखौ गोथौवै लागासिनो आरो न्याय मोन्नायखौ रोखा खालामगोन। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ भाजपा सोरखारनि सायाव फोथायनाय दं, मन्थ्रि UG ब्रह्मआ हाग्रामा महिलारीखौ सोंखारिदों। भाजपा जथाइ हान्जायाव मन्थ्रि UG ब्रह्मआ फोथायथि दं। मन्थ्रि UG ब्रह्मआ गोख्रोङै बुङो दि भारतीय जनता पार्टी भाजपाजों जोबथा जायालासेनो फैबाय थानाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC) बिसायख'थिनि थाखाय इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल (UPPL) आ साखाफारा। बाक्सानि बानबारियाव मोनसे उदां सावस्रि बादायाव बाहागो लानानै बिथाङा UPPL BJP जथाइ हान्जानि गोहोखौ लाखिबाय थानायनि सायाव फोथायनाय फोरमायदोंमोन।
खौरांगिरिफोरखौ बिबुंथि होनानै ब्रह्मआ BPF आरो बेनि गाहाय हाग्रामा महिलारीनि गोहोमखौ नेवसिनानै बुंदोंमोन दि बिथाङा राजखान्थियारि महरै एरख'जानाय। बिथाङा सासे सिगांनि बेरेखा नवसरनियाजों महिलारीनि गोरोबथाखौबो मुंख'दोंमोन। ब्रह्मआ गोख्रोङै बुंदोंमोन दि BTCआव UPPL BJPनि जथाय सोरखारा रोखा। बिथांजों लोगोसे BTC काउन्सिलर जय मुसाहारि, मन्टु बर' आरो सालबारि TCLCCनि मासिगिरि बिन'द मुसाहारि दंमोन। बाथि खौराङाव दङ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि बारग' मावफारियाखौ डिफाल्केसननि थाखाय जेलाव। गुवाहाटीनि मोनसे CBI बिजिरसालिया गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि बारग' रेकर्ड अरेन्जार वाहेद आलीखौ मानहानि दायाव 6 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावदों। बिथांखौ 1.8 लाख रां जरिमानाबो होनाय जादोंमोन। गोजौ बिजिरसालिनि रेबथुमगिरिनि मोनसे अजदनि उनाव 15 अक्ट'बर 1996 मायथाइयाव CBIआ बे गसरखौ रेबथुमदोंमोन। आलीनि सायाव धोन बाख्रिनि रांखौ सामलायनाय समाव 81,000 रां जाख्ल'नायनि दाय दंमोन। उनाव नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि बिथाङा दावबायनायनि बिलफोरखौ हेफाजाब खालामदोंमोन आरो गासै 38.88 लाख थगायनानै रां दिहुनदोंमोन। CBIआ 5 सेप्तेम्बर 2000 मायथाइयाव चार्जशीट दाखिल खालामदोंमोन। गोबां बोसोरनि आयेनारि बिजिरनायनि उनाव जर'खा बिजिरगिरि CBI गुवाहाटीआ बृहस्पतिबाराव आलीखौ दायनिगिरि खालामो। 6थि खौराङाव दङ गुवाहाटीनि मालिगावआव लख्रानि गाग्लोबनायाव उन्दै गथ'सा जोखोम। गुवाहाटीनि मालिगाव ओनसोलाव लख्राजों गाग्लोबजानानै सासे उन्दै गथ'साया गोब्राबै जोखोम जायो। गाग्लोबजानाय फारुक आली मुंनि सुबुङा गावनि बिनानावजों न'फारसे थांगासिनो दंमोन जेब्ला लख्राया हरखाबै बिथांखौ गाग्लोबदोंमोन। जुनारआ बिथांनि खर' आरो गोदोनाखौ नोजोर होदोंमोन आरो बिथांखौ खाथिनि हाजो फारसे बोनानै लांनो नाजादोंमोन। बबेखानि फारुकनि बिनानावआ मददनि थाखाय होसिख्रावनायनि उनाव लख्राया खारलांदोंमोन, जाय जायगानि सुबुंफोरनि गोसोखौ बोनो हादोंमोन। जोखोम जानाय हौवासाखौ थाबैनो फाहामथायनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन। बिथांनि अबस्थाया दिदोम जाबाय होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।